खालामदो इयाव मबाइल नायदो मबाइलाव बोरो गारिया खारदोंना खाराखै खारदो बेराया बायबा गारिया खारमारदोबा बेराया बायसिगोन दा बेराया बायसिगोन बेराया हेलो लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल दिनै माने आङो हलिनि मा होनो खेराइ नायनो थांनो नागिरदों आरोना लोगो सासेजों आंजों नायनो होगोन नायना होबाय लामाया बिराद बेंजानाय मोजाङानो अखा फिसा फिसा थाइफ्रिबाय थादों आरोना लोगोफोर खर'खौ एसे खोबना लादों गारि मोनबा गारि गाखोसिगोन आरोना लोगोफोरनो बिराद अखा जाबाय जों खेरायनो साथाबो लायाखै नायनो हायाखै गारि मोनबाय आरोना लोगोफोर नैबे आबै ओमफ्राय बे लोगो आरोना ओमफ्राय नैबे लोगोनि बिबाजै आरोना बिराद लाजियो भिडिअ खालामबा हाबसोबाय आरोना नायनो हागोन नै मोनसिगोन आरोना फुजाथिलि नैबे मोनबाय आरोना बिसोरनि बाथौ मन्दिरा बिराद मोजां आरोना इनि लोगोफोर ओमफ्राय जोङो खेराइ नायनो थांसै आरोना नै खेराइखौ दसे नायना फैबाय आरोना लोगोफोर थांफिननोसै दायो फैगोन आरोना गायक नायनो थाखाय 8टासोआव फैगोन आरोना ओमफ्राय नै जोंनि गामिनि सिख्ला आब'मोना नै फट' दिखांबाय थादों आरोना ओमफ्राय नैबे बाजैमोन आयंजों लोगोजों नै बिथिंजाय दं आरोना लोगोफोर बिराद बोरैबा मोनदों आरोना बेटारि गारि गाखोनाया खर' बिराद सानाय मोनदों आरोना बिदि उनफिनना गाखोनो हाया आरोना आयु लाजि भिडिअ खालामबा दे हा खारदो जेबो होनदों मबाइलाव माबा खारनायखौ
दे गास्सा सुनांगौ गास्सा सुनायाखै गायक नायनो थाखाय फैफिनलायबाय आरोना जों लोगोफोरनि नायनो हागोन गायकआ मोनफैथ'वाखै आरोना मोनफैसिगोन होनना बुंबाय दङ आरोना नै लोगोफोर आंनि लोगोनि लोगो आरोना बेफोरबो बिसोरजों ज' फरायनाय नायनो हागोन नै बिराद लाजिदों आरोना बिसोरो इउटुबाव होगोन होनना बुंना होबाय नालाय ओमफ्राय मोखांखौनो हाबसोबाय थायो आरोना एसेबाय थायो नायनो हागोन नै बिराद लाजियो आरोना ओमफ्राय गायक फैनो जासिगोन आरोना जों थांनो नागिरदों बेहाय ओमफ्राय आंनि लोगोनि गामिनि सिख्लाफोर आरोना उन्दै उन्दै बिसोरखौ लोगो मोनना दसे सम भिडिअ लालायबाय आरोना बिराद लाजियो हाबसोबायसो थायो आरोना बिसोरो आंनि लोगोनि गामिनि उन्दै उन्दै बिनानावमोना फट' दिखांबाय थादों आरोना आं बेखौनो नेबाय थादों गायक फैनो जासिगोन आरोना बेहाय थांनो थाखाय नेबाय दं आरोना बिसोरखौ एसे फट' लादों आरोना बिसोरो नायनो हागोन नै लोगोफोरजों गुरमुसआवबो फैदों आरोना लोगोजों आंजों बेदर लांनो फैदों आरोना बयलार बेदर नै नायनो हागोन नैबे लकेलसो खोमा ओमफ्राय नैबे बयलार आरोना ओमफ्राय जोङो लोगोजों आंजों न' मोनफैबाय आरोना लोगोलानि लोगोनि न'आव बेरायनो थांनो नागिरदों आरोना जोङो लोगोजों आंजों साइकेलजों थांनो नागिरदों आरोना नै लाना फाखानि मालाय बिदि आजादि साइकेलाव गाखोदों आं नाय लोगोफोर नायनो हागोन आयु बेखिनि जायगाखौ बिराद मोजां नुदों आरोना लोगोफोर रियेलाव बांसिन मोजां केमेरायाव बारा मोजां उथियाखै आरोना भिडिअ लानाय जायासै आरोना लोगोनाव थांदोंमोन आरोना लोगोफोर बिराद आजादि गाखोना फैदों आंनि गामि मोनबाय नै लोगोनि गामि मोनबाय आरोना ओमफ्राय जोङो दसे बेरायनो थांनो नागिरदों आरोना
हाजो एवबाय थादों आरोना आबै एवनो थांखोबा आबै एवदों फैनाय इदि फैनाय आबै एवनो थांखोबा इदि सोलिबे इदि सोलिबे tukli bisa ayong dia masana kitisan desan deh bagurumba hai bagurumba ande deh seribe tuku ibe seribe ibe seribe andi dinai itu mana hai ba wah nude hai bi bisa ne papa hai tada nude kalau kan nude lu ya udah tulis lah nulis kangen deh sudah tak oh ikannya nulis ya iya besar nenek ini iya tekan dah sendiri iya udah nuzabay ese ibi celibe potala ne pota celibe ibi mai ibi pota Iyo nene babu ini mainan gini kok deh oh ya deh dade belum dade ya hapsi ba aku hapsi ba aku hapsi atingan nuzabay atingan deh ini be tap coba Baby, sila baby. Ibu mulu ba yuk. Kayu mulu. Yung mulu na yung mulu ba tinga kal ganun niya tinga. Kade. Kale. Kile. Tinga bay ganun tinga ibe bay ba. Baby. Baby chali baby. Tuku. Ayo, hati gini hati saleh nih kontong ambe kontong uyu kamera ambe kamera bikama oh makane ibu kalai Wa. Deh. Wa. Awa. Hati sini hati. Ha. Saleh buah. Kadang tu. Tada. Boleh tada ya? Oh iya, atinga mungkin kalau boleh. Tada ya? Tada ya?
Tengah apa nih? Tadi belum. Bilang ah. Ada. Maya makan tuh Maya. Maya no dengar. Babele. Babi no dengar. Babebo. Bye. Ani ya. Ani no dengar. Makan Dani ya. Ani no dengar. Mamsong do. Oh. Ayo ngalera ayo nga. Ayo nga. Ntar ayo nga. Ayo nga. I. लोगोफोर नै लोगो लानि न'निफ्राय फैदों आरोना आं लोगोआ ससे दोननो थाङोनो आरोना ओमफ्राय बिसानाव बिराद नेट मोना आरोना आंनि मबाइलाव जिअ सिमा नेट मोना इसोरनाव ओमफ्राय न'आव थांनासो आपलड होगोन आरोना दाखालिनि भिडिअखौबो नायनांगोन नै आयंआ सिगाङाव थांदों ओमफ्राय आरो नै लोगो पाक्का साननै थाखाबाय आरोना लोगोफोर लोगोनि न'आव बिराद जाबोखाबाय गारि गंसेबो गैया नालाय बिदिनो इमान मोजां लामा थानानै नायलाय गारि गंसेबो गैया थाबाय माथो रास्तानिफ्राय गारि गंसे दङ र' नायनांगोन बेयो थाङोना थाङा गारि मोनबाय आरोना नै मावो आयु जि मोजां नुखादो मा बिबार होनो बायखो आं दिनैसो नुखादो फार्स्ट टाइम दिनैसो नुखामारदों आङो बे बिबारखौ मा बिबार होनो जानजायाव हमसारलायबाय मोनफैबायनोखा गाइखेर न'आव ओंखारबाय आयंमोननि न'आव मोनफैबाय आरोना नै आंबो एसे बामनोसै आरोना माइनावखौ बिदिनोसै दा सर्टकाट बारस'नोसै बै नुहुरनाय आरोना लोगोफोर नङा नायनो हागोन लोगोफोर नायलाय दुब्लि गेजेर गेजेर फैदों आरोना लोगोआ दोननो फैदोंमोन नाय थांबाय बै नुहुरदो ओमफ्राय आं बिथिंजाय थांसै आरोना न' मोनसिगोन बे लामाथिंगालि बिराद हाब्रु जादों आरोना ओंखायनो आङो नै बिथिं दुब्लिथिं बारस'नो नागिरदों आरोना बिराद बार फैदों आरोना लोगोफोर हारसिं फैबाय आरोना बेखिनिखौ जेबो गैया आरोना गिनो गोनां आंथ' मोदायखौ गिया मानसिखौसो गियो आरोना लोगोफोर न' मोनसिगोन नै बिराद थाबाय फैबाय बै नुहुरनायानो आरोना न' मोनसिगोन लोगोनि न'आव नेट मोनखाया आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दा मोनैबा भिडिअ आपलड होनोसै आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना
बाय बाय